दिनै 2022 मायथाइनि जिहेतु जोबथा साना बे जोबथा सानाव नोंथांमोना नैबे जोहोलावफुरि पार्कखौ बेखेवनांबाय रायजो राजानिसिम मा बुङो? रायजोनिसिम बेखौनो आङो खावलायनाय आरो रायजोआ सापर्टबो खालामदों। 2004 मायथाइयावनो बे जोहोलावफुरि पार्कखौ जोनोम होनाय जादोंमोन आरो बे 2004 मायथाइयाव जोनोम होनायनि थांखियानो जादोंमोन जे जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ गोमालांनाय जोहोलावफोरखौ जाहाथे अराय सम जाहाथे अमर लाखिनो हायो बे सिमांखौ लानानै जोंनि दा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेखौ जोनोम होदों। दा जोङो बिदिनो जोङो बे पार्कखौ समायना रमायना खालामनो थाखाय जों बहुत नाजाबोबाय थानाय जादोंमोन। थेवबो रायजोआ बहुत हांख्रायदोंमोन जोंखौ जे बेवहाय बड'फानि मुसुखा दङ, हरखाब नार्जारिनि मुसुखा दं, बर' जाथिनि बिफा बेखौबो बेवहाय माने मुसुखाखौ माने सिङाव बिनि माबा स्टेचुआ दङ। दा रायजो राजा खावलायनाय हिसाबैबाबो जोङो बे बुस्थुखौ रायजो राजानि सिमांखौ जों जाफुंहोनो हायाखैमोन आरो बिस्वजित दैमारि बिथाङा मोनसे सिमां लादोंमोन जे माने बेयाव बड'फाखौ माने मुसुखायाव दोननायनि थांखिया जाबाय बर' हारिनि थाखाय बिथाङानो दिनै बर' हारिया दिनैसिम बेखिनि फैबाय अबस्थायावबो जों MCLA जाबाय, EM जाबाय, बिटिआर चिफ जाबाय, जोङो गासिबो जाबाय बड'फानि थाखायनो। दा बेखौ रायजो राजा खावलायदोंमोन जा बेखौ मोजाङै माने संरक्षण खालामनो हायोब्ला बहुत मोजां जागौमोन। जों बेखौ खावलायदोंबाबो जोङो बे माने दिनैसिम बे माने समायना रमायनाखौ जों खालामनो हायाखै। दा बेखिनिखौ खालामनो हानाय खालामनाय जोंनिनो BJP UPPL आरो GSP सरकारनि दिनैनि दा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बेखौ जोंनि जे समायना रमायना जे पार्कखौ खालामनो हाबाय बिथाङानो जोंखौ सहाय खालामदों। जों नुदों दायो बिगोमाफोरा गावनि खुदियाफोरखौ बांसिन मबाइलाव बिराद बेस्थ' खालामना दोनो जायनि थाखाय मेगननि नोजोरजों लोगोसे ब्रेनफ्राबो जोबोद माने दुखु मोनो। खिन्थु नोंथाङा जिबायदि पार्क खुलिनानै मोनसे उदाङै बेरायनो हानायनि मोनसे खाबु खालामदों बेयो बेनि थाखाय मा बुंगोन? बेनि थाखाय आं बेखौनो खावलायदों दा मोजां जागोन माने जोंनि फेमिलिया खनसेबो बेरायनाय गथ' गथायखौ मोनसे इन्जयमेन्ट खालामनो थाखाय गथ' गथाय बेरायनो थाखाय बुङो। बे समाव बिमा बिफाया बुंनो हागोन गथ'खौ खनसे माने पार्कआव गेलेहैनि आरो दसे फराय आरो गथ'आ बुंगोन बा पार्कआव आंखौ लां दसे फराय होननानै गथ' गथायखौ एसेबाबो मोनसे खोथा होनानै बे खोथा होनानैबो खोथाबो लाखिनो हागोन। बे फेमिलिनि थाखाय बिराद मोजां जागोन आरो मोनसे बाथ्राया बेनो आं खावलायदों बे जोहोलावफुरि पार्कआव फैनानै रायजोफोरा जोंखौ जेनेबा सापर्ट खालामदों आरो बे रायजोनिनो सम्पति गावनि सम्पति होनानै जाहाथे बेखौ बयबो आंगो हिसाबै जाहाथे बजबनानै लायो। आं गासै रायजो राजाखौ खावलायनो जाहाथे बेवहाय सिङाव थानानै गाज्रि एक्टिभिटिस जाहाथे बयबो रायजो राजा खालामा। मानो होनबा बेयाव जोंनि बर'नि बिफा बिनि मुसुखा दङ जाय बड'फानि थाखायनो जों बर' हारिया दिनै बिसिम सफैबाय।